खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 फेब्रुआरि सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं लिसा नार्जारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। बयजोंबो निन्दा होजानो हागौ। गाज्रि सान जागोन। वृष राशि। सोरनिबा गोसा बाथ्रा खोनासंनांनो हागौ। गोसोखौ असान्ति मोनगोन। मिथुन राशि। खामानि दामानिफोरा मावब्लाबो जोबनाय नङा। देहाखौ जोबोर खस्थ' मोनखांगोन। साना जेथो गोनां जागोन। कर्कट राशि। बैसो जानानै दंब्ला हिन्जाव मोननायनि आसा दं। मोजां सान जागोन। सिंह राशि। सोरजोंबा जानाय लोंनायाव लिंहर जानो हागौ। रंजा खुसिनि सान जागोन। कन्या राशि। मानिबा थाखाय जिंगा सिनांनो हागौ। जानो लोंनो सुख गैयै जानो हागौ। तुला राशि। जेरावखि थाङा मानो नोंथांखौ सुथुरा सोफै खालामगोन। सुथुरा नाख्रेबनो नाजागोन। वृश्चिक राशि। बेफार फालांगि मावोब्ला मुलाम्फा गोनां जागोन। धोन दौलत आरजिना लानो हागोन। मोजां सान जागोन। धनु राशि। नोंथांनि जौगानायानो बयनिबो नोजोराव गोग्लैगोन। सुथुरजों मेगन साजागोन। मकर राशि। गोसोआव गोग्गो आरो गोथार साननायफोरा सोमजिगोन। रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। हास्थायना थानायखौ मोनफुङैनि थाखाय गोसोआ बोरनो हागौ। गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। मीन राशि। आसा खालामना थानाय फिथाइखौ मोनफुंनो हागौ। गोसोआ रंजाखांनाय मोनगोन। खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning. Environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.